জুচ দিব লাগিব না নহলে কেনেকৈ হ'ব Tersikan dah. Ini mana asing tidak jeng? Sandu saya jeng? Kesang jeng, mau sana kuman? माखासेया बाद जोबनायखाय माबा क्रिकेटसो गेलेबाय दिनै सान हाबलायलायसिगोन दै सान हाबलायलायसिगोन नै एसे मेंनाय मोनबाय बानाय मोनबाय थांसै नामा न'आव थांनांसिगोनथ' ओंखाम उखैबाय ओंखाम उखैबाय नायजाला अबस्थायाबो एसे बोरैबा जाबायना नोंमारगौ दहाय फुङाव जि स्लिम स्लिममोन खैजोनबा साहाबो होआखै जोंनो जोबथारसिगोन जोबबानो न'आव थांथारनोसै बिकास मेंदोंना मेङाखै मेंनाय मोनबायना आयौ सानसेमानि गसंबाय दा मोजां जानोसै अमा बेदरजों खना खना थुसो थुसो बे अमा जाया ना अमा जाया आयै मा बानायदों बेनि थाखाय बेनो बयलार बानायदों बयलार बोरमाबो जाया ना ए माथो खालामबावनो होनबालाय जाया नोंनि अननायावसो मा होयोसै आरो ना मोसाग्राफोरा नै ओरै नायलाय माबायदि मोनखो मैयानिफ्रायनो जि मोसागासिनो सानसे हरसे मोसाखायो र' फेसबुकआव दंना गैया फ्रेन्ड दं दा आं नोंखौ नागिरगोन दे एसिनि उन्दुदोंमोननियाव दं दा उन्दुदों मोजां मोनथिखायो नामखौलाय नामनो मेंनाय मोनबायना हान्थुफ्रा रेव रेव मोनजोब्बाय जाया जाया बिदिनो जाखायो बारा बासनो रोङा बर' फिसाफोर जोंहा गोदानसो नालाय दुरबल जाबाय बेबो मोनसे आंबो दुरबल जादों जानायालाय अमा बेदरजों होननायखाय बांसिन दुरबल जादों आङो जोंहा सायारामा थाखुमाबायसो सायारामनो थांनो लुगैथारबायना न'आव लुगैयाखै मोसाग्लांनायनो होबाय आंखौ समाय होबाय नोङो सोरजानो मोसाग्लांनायनो जालायबाय माखासे ओंखाम जाहैबाय मोसाग्राफ्रा लास्ट सट जागासिनो एकेबारे कन्टिनिउ माने फार्स्टआव